गुड मॉर्निंग सभी को। राधे राधे, हर हर महादेव। पंकज करुणा मोस्ट वेलकम। जेके सिस्टर, लाइक कर दो दोस्तों, लाइक कर दो। लाइक नहीं किया आप लोग? ब्रो मेरा वीडियो वॉच कर दो। सभी फ्रेंड मेरा वीडियो वॉच करो। हाँ, डीप कितना है लीटर में? ओ ब्रदर, पुराना वीडियो वॉच करने से कुछ फायदा नहीं है रे ब्रदर। नया नया वीडियो डालो। वॉच करेगा। मैं एलबी बंद करने के बाद वॉच करेगा। नया नया वीडियो डालो, ब्रदर हो जाएगा। राधे राधे राधे। हाँ राधे राधे। पंकज गुड मॉर्निंग बोल रहा है। राधे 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 राधे। भी देखा है, मैं भी देखा है। ओके मैडम। komen ओमफ्राय मा दाउ बुंनोबा सोरानिथाय लकेल दाउ लकेल दाउ दाना माने साइसल'सो नांगौना। मा होनो हेलो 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 नालाय फिसाखायबा खेनथाम खेनब्रै गास्लायबा गाहायाव थायो आरो ना। खनथाम माबा नोंथ' रोदा सोमावनांगौ ने। आं बिदि गोजौ गोजौ लंला लंला गाय थानायखौ बारा इन्टारेस्ट मोना ना। आरो नङा गोजौ गोजौआवसो थायो नै बेफोर खोनायब्रा माबायदि बेसेबां गोजौ गोजौआवसो थायो नों। ओंखायनोथ' बायो आरो ना। कमेंट करो दोस्तों, कौन है प्लीज। मैं ओनली 2 लाइक देख रहा है। कौन ओनली 1% लाइक किया रे? कौन लाइक किया? थैंक यू बंदना जी, थैंक यू सो मच। जेके अब लाइक खालामो, लाइक खालामना होदो।
comment. Thank you so much, Pankaj. Thank you. कोई नहीं रे, किधर चला गया रे दोस्तों? लाइक डन खा ना ओके, थैंक यू सो मच लाइक डन खा। Nasıl? Ada. Thank you so much, Pankaj. Thank you so much. Hello. Jangan bro. Ya दोस्तों, मैं आज ना गुलू गुलू एक वीडियो डाला है, गुलू गुलू वीडियो डाला है दोस्तों। प्लीज आप सभी लोग सपोर्ट करो मेरा वीडियो को। हेलो संजीत बोल रहा है हम लोग का दाइजिल ने। हेलो गुड मॉर्निंग दाइजिल ब्रदर या सिस्टर दाइजिल। वो मतलब सर्दी हो रहा है थोड़ा। मूड ऑफ नहीं है क्या मूड ऑफ? मुझे अप्रैल फुल कर रहा है। थैंक यू सो मच, थैंक यू। ईसा रामसियारि फैदो आरोना, मस्ट वेलकाम आंनि एलबियाव। ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो। ओमफ्राय ईसा रामसियारि, आं नोंनि भिडिअ आगारनायखौ नाय। आंनि ईसानि भिडिअखौ जि आं नायजोबो, नाथाय ईसाया आंनि भिडिअखौ नायानो खोमा। आंनि भिडिअ ईसानि मोनसेबो कमेन्ट मोनाखै आङो। मिनिट berapa lama tadi mangga? Oh mangga. Wah, naya yang komen kor planga nali naya sana. Di sumba komen orang bra. Komen orang apa mana snare na. Maybe जोंना गुलुआ मा लाइक होआखै बियो? Tentu lu dong. Gila ना खबर tentu doलाना मोना माखै नोंनालाय? खबरा tentu दोलाना दंनोलै आं माखै दै। ओमफ्राय सोर दं दे? अभी कमेंट करते रहो दोस्तों, जो भी हो। साइकिल चले ना चले, पेडल मारते रहो। इसके बाद खबरा जा मिनिबाय जोंना एसएन फैबायलै। बे आं एसएननि प्रफाइलखौ नायनो बोरैबा मोनथारबायलै, सोलायदो। माबा गोरलैसो नुथारबाय आङो बोरैबानो। राथि खानायसो नामाब्रा बेलाय? यूट्यूब चैनल कूल बॉय 99 आ गया, हम लोग का लाइक कर दो। एसएन साल्टे प्रफाइला सोलायदो दाना। बोरैबा राथि खानायसो नुलाबाय आङो। लाइक होखायाखैला आंनि एलबियाव फैनानै मानसिफोरा। नों सना सना गवा मोननानै माथा जाला होदो। मत प्यार किया रे। गुड मर्निं ना फुंदाना जोंना रेन्स राया बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै रेन्स राया फैदों आरोना आंनि एलबियाव। मस्ट वेलकाम। ओमफ्राय लाइक खालामना लाइक खालामग्रा
रेन्ज राइसखौसो फसायबायलां अखाफोर ब्रादार नै मानसियालाय हाबा जाना हाबा जायोब्रा मानसियालाय हाबा जाना हाबा जायो आङो फेसबुक फल' खालामब्रा रेन्ज राइस हेल' रेन्ज राइस अन थेंक इउ स' माच अखाफोर ब्रादार अन थानायनि थाखाय गगा मोनदोंलै बोरैबा मोनदों गारामाफोरखौनो माबोरै जाखोथाय थांजोब्बाय नामाब्रा मानसिफोरालाय दाइजिल ब्रादार हेल' हेल' मोस्ट वेलकम सभी को मोस्ट वेलकम दे दोस्तों और मेरा मैं आप सभी को स्वागत है इसके बाद बोलो दोस्तों आप लोग सुबह का नाश्ता पानी हुआ कि नहीं हुआ चाय पानी हुआ कि नहीं हुआ थोड़ा मुझे भी बता दो ब्रदर और सिस्टर सभी लोग कौन कौन है मेरा एल्बम में और डाइजिल डाइजिल ब्रदर बताओ सुबह का ब्रेकफास्ट क्या खाया है इसके बाद ओकाफोर ऑन नॉन थैंक यू कौन है प्लीज कमेंट करो मैं नया वीडियो डाला है दोस्तों प्लीज वॉच करके दे दो गैला एसेनाबो थांबाय नामाब्रा डायलग होजानानै होजाना थांबाय नामा माखौ नायखो होनदों आरोना माखौ नायनो नोंनि प्रफाइलखौ नायदोंमोनलां नोंखौ नायदोंमोन ए माबा आंनि भिडिअ आं माने भिडिअ गोदान नागारदोंलै रिल्स आं भिडिअ गोदान नागारदों आंनि बे भिडिअ गोदान नागारनायखौ फुरा जाय जो भी हो कौन है प्लीज कमेंट करते रहो दोस्तों क्या हो गया रे आप लोग कमेंट ही नहीं करते हम लोग का क्रिस्टिना आ गया रे हेलो हेलो नों क्रिस्टिना हेलो हेलो क्रिस्टिना मा खबर मा खालामदों हा क्रिस्टिना एसे खोन्थाहरदो दे सार आइडि हरलाय होनना बुंदों आरोना सार आइडि हरलायखायोलै आंखौ फेसबुक फल' खालामाखै र' दे एकदमबारे देलाय मोनसे दङ एकदम कमेन्ट खालाम दे जोंना आं माबानिखौ कृष्णानिखौ भिडिअ रानिं खालामना होबाय दै कृष्णानि भिडिअ रानिं दे कमेन्ट एकदम कमेन्ट लागाथार हाग्रामा सारनि थोथस जाम्बा बुंहरबाय होनना दाना थोथस जाम्बा बुंनायखौ नायदां दे कमेन्ट रिल्स राइस हरगोन दे मोनसे हरगोन दे राजा सापना राजाया आंनि आइडिसो राजा बर' दे अननानै आंखौ लोगोनो राजा आइदि आंनि आइदिसो बे राजा आइदिजोंथ' हरगासिनो दं आङो मोनसे आयु एक मिनिट भिडिअ नायखांबायना आङो ओंखारथ'बाय आं दखानावसो फैदों दारा दे अखाफोर दखानाव माबा लांफैदों नामा नोङो माबा बै बुस्थुआ ओमफ्राय सापर्ट दाना क्रिस्टिना कमेन्ट खालामबाय थादे नोंनि भिडिअ रानिं बे हाग्रा मिनिटल' बिस मिनिटसो लांबाय 20 सेकेन्डल' बे गाहायनिखौ नायदों आरोना आङो बे गाहायनिखौ नायदों आरे बाबा बेलाय बार मनेटाइजेसन ना मा होनखो रायदों ओमफ्राय जोंना रिल्स राइसआ बबाव थांखो रिल्स राइस आइडि नांगौ होनना बुंनानै खारबा बोरै जानांगौ होमबा आइडि हरसिजोबलाय आदा दाना हरसिजोबलाय होनदों आरोना आंना एफा आइडि गैयालै मोननै मोनथामसो दङ दे लाइक खालामाखैबा क्रिस्टिना ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालाम दे कमेन्ट कमेन्ट गैया माथो आइडि बे हेपि आइडि बे
क्रिस्टिना आइडि मोनबाल' फैयो आरो ना, ओमफ्राय आइडि मोनाबाथाय थाया आरो ना। आंनि एलबियाव आसुरितलै मानसिफ्रा, आयु खम जारला सयथिबो। नाय माबा मा होनो 472 ना 473 जाबाय नायदो। ओमफ्राय नोंनिया मानो अल खालाम कमेन्टबो मानो कमेन्ट हरजायै खालामना लादों? थायो थायोब्रा आदा आदा क्रिस्टिनालाय माबोरैब्रा सेंग्रा ना सिख्ला जाखो? थायोब्रा हेलो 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 अफ्रीकन, हेलो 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 हाउ आर अफ्रीकन, बोलो कैसे है? लाइक नहीं किया तो लाइक कर दो। ओइ जोंना माबायाव थांखोलै र' मोनसे नाय, आं मोनसे दंबावो, आंनाव मोनसे नागिरबावनांगौ गैया। बिदिनो हरना होनो र'। आं एसे सासे खालामनि मावदों, एसे खामानि मावदों अन दे आदा आदा अके र' माने आंनाव आइदि बारा गैया दै, मोनसेल'सो दंबावो र', मोनसेसो नायना आङो जों बिदिनो दंना गैयाथाय। मोनसे नायना होबावबाय दे आङो नोंनि मोनसे रिल्स जाखारबाय नामा, मोनसे भिडिअ रानिं खालामबावबाय दे आं नोंनि। कमेन्ट करते रहो कौन है, जोंना माबा कृष्णा। कौन है कृष्णा, नोंना मोनसे दानजाबावबाय दे, खान्दा खान्दाथार भिडिअ'आनो, मोननै हरबाय आं नोंनो, मोननै। ओमफ्राय गुड मर्निं होननानै सनाया जोंना गुड मर्निं गुड मर्निं। सना आंनि भिडिअखौ नायाखैना नोङो? फुल भिडिअ नायना हो गोदानखौ। राधे कृष्ण प्लिज जइन मि, बे राधे कृष्ण आंनि आइदिसो, आंनि आइदिसो, आं हरबाय बे राधे कृष्णनोथ' हरबाय। आइदि हरदो होनांदों दाना, नोंनोलाय मानो नांगौब्रा 1K मानसिनोलाय, नोंना 1Kसो माथो मन'खा। रियेल राइडारा लाइक दानदो, थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंना सनाया माबोरै माबा खालाम। सना दे लोगो खालामदो होनना सना, मानो लोगो खालामाखै? गोसो गरम सना, आंनि जिउनि आराब गोसो गरमा जानायखौ अके खिन्थानो। पागल बरसात है ला माबा सना नोंनि भिडिअ रानि दे, सनानि भिडिअ रानि खालामबाय, लाइक दान 11, थेंक इउ स' माच। सनानि भिडिअ मोनसे नायना हरसै आं। बारहुंखाजों न' जों गामियाव, लाइक दान। क्रिस्टिनासो होनामोन। ओइ आंनि भिडिअ नायना होब्रा लोगोफोर। ओमफ्राय सनालै सना, आंनि सना फन रिसिभ खालाम लाया ना नों होनना बुंदों। आयौ सोरमोनलै बियो? गोसो गरमा सोर, अबेनि गोसो गरम जालायखैला, फाला फाला नामलायलै, भिडिअखौनो नाया नोंसोर नाम जाना, नोंनि भिडिअ नायगासिनो दं नै।
समायनानि भिडिअ' नोङो माबा फन खालामदोंमोन आंनि नटिफिकेसन मोनाखैनो ओमफ्राय आंनाव फैनो नागिरदों आरोना फन खालामदोंमोन ओमफ्राय जोंना समायना आब' लोगो खालामबाय नामा होनना समायना आब' लोगो दै समायना आब' नोंनि दान जाबाय दे फुल नायजोब्बाय दे आङो समायना आब'नि दान दै नायजोबबाय जाबाय 673 गैला दे आइदि रावनावबो गैला दे बेनिफ्राय सना सना आंखौ गारना सैना मा होनदों ना ला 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 बावखुंग्रि हाजोआव गाखोनायाव हम लोग का कौन आया कुणाल आ गया हेलो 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 लाइक डन थैंक यू सो मच कुणाल लाइक देने के लिए थैंक यू सो मच ज्वाइनिंग कर दिया बोल रहा है ओके ज्वाइनिंग कर दिया ठीक है मैं देखो कुणाल कमेंट करो आप ज्वाइनिंग करा कि नहीं किया और 2 बार कमेंट करो 2 बार कमेंट करने के साथ मुझे पता चल जाएगा आप मुझे ज्वाइनिंग किया कि नहीं किया सिफात अफ्रीका ऑन थैंक यू ओके ज्वाइनिंग किया थैंक यू सो मच कुणाल देखो मैं भी आपको लाइव ज्वाइनिंग करके दिखाएगा देखो ज्वाइन आपसे मैं ऑलरेडी ज्वाइनिंग है देखो दिखाई ना देख लो मैं आपसे ऑलरेडी ज्वाइनिंग है पहले से आप देखा है कि नहीं देखा प्लीज़ कमेंट करो आप देखा कि नहीं देखा आपसे ऑलरेडी दान है मेरा और नया वीडियो डाला है मैं आज फुल वॉच करके मेरा वीडियो में कमेंट करो तो आपका कमेंट मुझे मिलने के साथ ही साथ मेल भी बंद करने के बाद आपका वीडियो फुल रनिंग करके देगा मैं कर दिया कमेंट ओके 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 इसके बाद पंकज ऑन थैंक यू थैंक यू थैंक यू पंकज ऑन थैंक यू कौन है प्लीज कमेंट करो हाँ बोल रहा है ओके ओमफ्राय सना आब' आं मोननै शट नायना कमेंट हरबाय दाना पंकज अनन थैंक यू कमेंट करते रहो दोस्तों मैं ना थोड़ा मैं दवाई खाने वाला हूँ क्योंकि स्वाद मार मार जुट मत है मा होनखो पंकज ऑन ओके भाई फुल वॉच ओके ओके ऑन थैंक यू सपोर्ट चलो आप लोग मुझे थोड़ा सपोर्ट करो दोस्तों मैं दवाई खाता हूँ ओके ब्लू दे दिया ओके ब्लू दे दिया मुसारी गुड मॉर्निंग ब्रो गुड मॉर्निंग कुणाल प्लीज एक दूसरे के साथ बात करो फ्रेंड करते रहो ओके मैं दवा खाता हूँ सर्दी हो रहा है ना मेरा खांसी
बैठा ले बा ओके ओके होगा सब कुछ हो जाएगा एकदम बारे मैं हूं ना। कृष्णा जी आप पहले ज्वाइनिंग करो बोल रहा है कुणाल के साथ। हम लोग का गारो ब्रदर आ गया। हेलो हेलो गारो मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा में पंकज जी ज्वाइनिंग करो करण बोल रहा है। मैं सारी ऑन थैंक यू कृष्णा ऑन हम लोग का पंकज ऑन आपको आईडी मिलेगा। देखो पंकज के साथ आईडी मिलेगा। पंकज बहुत अच्छा है दोस्तों। नेट गया गया उन्दै नेट नाङाखै मादै होनबाय। ऑन थैंक यू पंकज ज्वाइनिंग में ओके। देखो कुणाल पंकज के साथ ज्वाइनिंग हो जाओ। पंकज रिटर्न कर दूंगा बोल रहा है ओके ओके। नेटानो बोरैबा जादों एख' खोनाया दे ए जोंना मुसाहारिया थेंक यू सो माच थानायनि थाखाय। कृष्णा जी वीडियो वॉच कर दीजिए। अन थेंक यू सो माच। जोंहा बेरायहैसै जोंहा बेरायहैसै होनदों। बहा बेरायनो नागिरदों बहालै बहा मुनु होननाय मा जायो आरोना। ओमफ्राय जोंना दैमुआ फैबाय नै। गुड मर्निं गयारि आगैनो अके गुड मर्निं अन आल्ट्रा फैबाय लाइक दैट थेंक यू सो माच। पंकज 5 आईडी दे दो मैं 2 आईडी से ज्वाइनिंग करेगा बोले। क्रिस्टिना आंनोबा हरा आरोना नों आईडी अलरेडि आंनोबो आईडी हर। बेनिफ्राय पंकजनि बोला अके जेर' जरात रिजर्टआवनो अबे रिजर्ट मा जायगा। ओमफ्राय आल्ट्रा 30 केजि लाइक दान थेंक इउ सो माच। आल्ट्रालाय सोरनिफ्राय सोलोंखो लाइक होनो बावदों जल्दि लाइक हो बावो मानो। इसके बाद कृष्णा बोला हरनायसो माखासे दाना के हर कृष्णा जी आप मेरी को आईडी से सपोर्ट कर दीजिए मैं आपको 5 आईडी से सपोर्ट कर दूंगा बोल रहा है। देखो इसके बाद लाइक डान जोंना आब'आ थेंक यू सो माच। पंकजनि बोला अन सना आब' दे लोगो खालामदोनो सना आब' लोगो खालाम आंहाबो दसे गुमै बिनाव नामा नों मैया दाना मा बुंखो आं बुजासै समायना। ओमफ्राय सापर्ट पंकज अन आम लोग कृष्णा बोले सापर्ट दं। कृष्णा कमेन्ट हरना दोन नाम दानानै दिमुआ मा थांखो दिमु प्लिज कमेन्ट करो मोस्ट वेलकाम स्वागत है। दिमु जोंना मुसाहारि हेल' हेल' आब' माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे फुंनि मा जाहोखो फेमिलिखौ थेंक इउ स' माच। बुजियाबा था नाम दाना बै नोंनि माबा मा होनना बुङो एफा बोरैबा बेखौ बोरै बुजिनांगौ। कमेन्ट हराखै हरबाय आब' बे खालाम कमेन्ट हरबायनो नै सना नोंनो कृष्णाया मोसाहारिया मा नै होनना बुङो आरोना मोसाहारिया। ओमफ्राय कृष्णा सापर्ट नो पंकज अन कृष्णा सापर्ट आल्ट्रा बुंबाय बि अफिसियेलनिया बरिया मोनना मैयानि एलबिया नोंहा आल्ट्रा नों बोरै संनानै मोनहैखो बि अफिसियेलखौ बोरै संना मोनहैखो नोङो। आंनि सेला बेला गोजासो पि अफिसियेल मोना। ओमफ्राय रुख' पंकज होनना बुंदों आरोना पंकज मोसाहारि मा जाखो दुखु जाबा नङालै दुखु जाना माबा जालायबाय नामा।
आंनो 12था आइडि हरलाय आगै सोरनिबा ना मा होनदों सोरनिबा ना बाबो होनना बुंदों मानो 12 थाखा माइदि नांगौनोलाय मा जादों र' नायनां हा 12था आइडि गाहामलाय मा खालामदोंब्रा आंनाव 12था आइडि गैयाना ओमफ्राय कृष्णा साब खालामबाय आरोना दैमु नों आंनि दा बेलासियाव फैदे 4थायाव फै नोंनो आइडि मोनथाम हरगोन आं आइडि मोननै हरगोन आं पंकज अन मोसारियाबो अन मा खबर मोसारियाबो खोन्थालो मोसारियाबो मा खबर पंकज कैसे है आपका खबर सबर बताओ अन थैंक यू पंकज आपका हाल चाल कैसा चल रहा है आपकी जिंदगी में पंकज आप कहाँ से था मैं भूल गया रे पंकज थोड़ा बाता सब बोरै जाखो कमेन्ट नुला आं दाना बुलानो नोंना जाला रखमलै खेसे गारजाबना होनाबो दैयाव सोमब्रयलाय पंकज ने बोला ऑन थैंक यू और कौन है प्लीज कमेंट करो Nadima on thank you so much gaming on thank you so much gaming brother most welcome like खालामाखैबा like खालामना दो हेलौ gaming brother बोरै खबर सबर माबोरै खबर सबरा मा खालामबाय दं खोन्थाहरदो दे दिमु मा ओंख्रि जाखो फुंनि साहा नास्ता पानि जागोना जायाखै खोन्थाहरदो ओमफ्राय आं उन्दुनोसै आसोल बारे दासो उन्दुनो नागिरदों नामा जोंना मैल' ब्रादार गेमिं बेनिफ्राय जोंना सनाया मा होनदों अन दे होनदों अके अन सना अन ओमफ्राय अबे मा रिजर्टआव मा लायदो बेरायनो नागिरदों लाइक दान थेंक इउ स माच जोंना गेमिं ब्रादार लाइक होबाय इसके बाद पंकज ने अन थेंक इउ पंकज दान अके दैयाव सोमखादों दहाय नाथाय दैयाव सोमखादों दहाय आरो सोमो खनसेबाव बेनिफ्राय अन आल्ट्राया आंनि बेयावबा बारा थाबां नागिरलालै दाना एकदमबारे सोरबा सिख्लाफोरजोंसो बारजाब कमेन्ट होयै मिनिस्रोलायना कमेन्ट होयो मालाय दाना ओमफ्राय नेट नाङैनि बाल्थिङाव दैयाव दोनदोंमोन सोमदोंसोबाय आंनो अके जाखांबाय आं ओंखाम दिंखिया भाजा दाउदै दिंखिया भाजा दाउदैजों जाबाय आरोना बुद्दांदांनो ओमफ्राय फाग्ला बिदि जायो दा नोंगौ आल्ट्राया एकदमबारे नाय सोरबा सिख्लाफोरनि एलियावसो बारजाब मिनिस्रोलायनाय मिनिनाय नुयो आङो पंकज अन थेंक इउ स माच पंकज थेंक इउ आदा ब्लु हो नामा अके ब्लु ना नै ब्लु होबाय सिबात मा बुङो भाइ नाना भाइ मेगनजों नुबाय दंना आङो ओमफ्राय दिनै बरिं ना ने रबिबाराव रिजर्टआव इन्टारेस्ट जायो दिनै रबिबार नामाब्रा सानडे हेथोद मरा गुरु हेल' नोंनि कमेन्ट फरायनायखौ मिनिबाय हां मारैबा होनना नोंगौब्रा बे आल्ट्रायाना एकदमबारे सिख्ला मोजां जाय सिख्लाया फेसियेल बोयो बिनावसो थाङो बियो जाय फेसियेल बोआ बि थाङा आरोना जायनाव फेसियेल बोदों आल्ट्राखौ एडभान्स नुगोन आरोना नोङो एकदमबारे मिनिस्रोलायो आरोना आल्ट्रानि कमेन्ट हरनाया आरो बाराबाथाय बारजाबसैना एन्जार दा फैगोन दे अके सना अके ओमफ्राय थोदस भाइ दिनै सानडे रावबो नङा होनदाना अके अरन किकर आंबो सापर्ट खालामना आंखौबो सापर्ट खालामना दोनदों खिखर नामाबो पंकज ने अन थेंक इउ सो माच अन रेनेक्ले दिनै देवबार माथो दे आंलाय बैसोआव गैयानोमोन मैं दिमाग में याद नहीं संडे पंकज ने अन थैंक यू सो मच पंकज ब्रदर थैंक यू बहुत धन्यवाद मुबारक हो थैंक यू सो मच और कौन है कमेंट करो राज
Thank you so much, Pankaj brother. Thank you, thank you. Kikora बुंबाय आदा दानदै होननानै okay, okay. Thank you so much. Kikor, thank you, thank you. इनिफ्राय कमेन्ट करो और कौन है प्लिज कमेन्ट करो दिनैसो बिस्थिबारसो नाना दिनै बिस्थिबार गोसोआव गैयामोन आं दिनै सुनिबार माबा सानडे होननानै फाग्लासो सिबा पंकज भैया डान पंकज डन कर दिया आपको आई एम क्रिस्टिना बोल रहा है क्रिस्टिना थैंक यू मैं आपको बैक कर दूंगा नों पंकज पंकज ने बैक कर देगा आपको क्रिस्टिना टेंशन लेना नहीं चाहिए इसके बाद डिमू आईडी दंना गैया डिमू आईडी दंबा आईडीजों फै लाइक होसैदैनो लाइक होसैदैनो आरोना बा लाइक दाबो होबाव आरोना नोङो बेलेग देदार इयो ओमफ्राय आं अन दं आगै गारि गाखोबाय दाना गारि गाखोबाय बा अबाव थांनो नागिरदों गारि गाखोलायनाय बेलाय मैं आपको आईडी दे दूंगा होनदों अन थेंक यू थाथ'नो अके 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 दाउदै बाथोनसो लाइक दान आदा टु अके थेंक इउ सो माच ब्लु नांगौ नामा दाउदै बाथोननो भिडिअ रानिं खालामना होदो नाबा जानो हागौ दाउदै बाथोन गाजा गाजामोन नामालाय ओइ माबाया मा होनो दाउदै बाथोन मोनजाना मोनजायाखै बेलाय सनायालाय पंकज आपका टूर लाइक डान हो गया बोल रहा है पंकज मुझे आईडी दो यार बोल रहा है दैमु नोंना आईडी दंना गैया नों सापर्ट खालामब्रा साब खालाम मोनगोन नोङो साब खालामिलाय पंकजखौ मोनगोन दा पंकज साब करो दैमु पंकज को साब करो मिल जाएगा आईडी मिल जाएगा मोनबा आईडी दंनो पंकजनिफ्राय पंकज का 5 आईडी है दोस्तों पंकज को सपोर्ट करो मिल जाएगा on पंकज on थैंक यू सो मच थैंक यू गारामा नांथाजोबोलै on थैंक यू सो मच रहने के लिए गारामा नांथादोंलै सर्दी हो रहा है मेरा आवाज से अच्छा नहीं आ रहा है संजीत भैया टू डन प्लीज 5 आईडी से बैक प्लीज संजीत भैया टू डन प्लीज 5 आईडी से बैक प्लीज नो आंनाव 5 आईडी गाबो गैयालै दाउदै क्रिस्टिना आं नोंनो मोननै हरखाबाय ना ओमफ्राय मोननैसो दंबावोदांलै र' दा नागिरगोन दे आङो नों मेन चेनेलजों फैग्रोलाय मा होनदों पंकज भैया डान हो गया पंकज प्लिज बेग ना र' नायना आङो अहम ना बिदिनोलै जोंना अनजालि लाइक खालामदो ससे लाइक खालामनोसै ओइ जाद्रा लाइक दा थेंक इउ सो माच ओमफ्राय क'क्राझाराव हाय आगै नालाय क'क्राझारनिसो होमबा
ओमफ्राय कमेन्ट खालामलाय दे सोर सोर दं कमेन्ट खालामलाय जोंना अननायजों अनलायनाय बिसोर आइडिजोंबो लाइक होबाय आदानो अके आइडिजोंबो नांगौ 90 केजि लाइक दानो जोंनानै अननायजों अनलायनाया थेंक इउ माबा नै जोंना र' माबा दे मा होनना बुंगोन कृष्णा नोंनि भिडिअ नायदों दे आङो कृष्णानि भिडिअ नायदों दे कृष्णा आंसो नाम दाना अननायजों अननाय आंसो सोर आंसो मोनलाय आं सिनायासो एसे नामखौ खोन्थाना होलाय देलाय गोसोआव लानो आङो आइडि दंब्ला हरबावदो आदा नोंखानो नै आइडिथ' हरनो हागासिनो नोंनो आइडिथ' हरगासिनो दङ भिडिअ नायगासिनो दं नोंनि भिडिअखौ भिडिअ नायाबा आन जायोना अभी हेलो हेलो अभी अविनाश हाउ आर यू कैसे अविनाश बोलो मोस्ट वेलकम आपको मेरा में स्वागत है और अननायजों अनलायनाय मोस्ट वेलकम खोन्थाया आं लाजियो नायो माबोरै अननायजों अनलायनाय बा खाथ्रालै सम सम आइडिफोरजों फैनांगौलै होनबाथाय आनजाया आरोना ओमफ्राय थिखु रे बाबा बोला अविनाश अब किधर है रे अविनाश किधर कौन सा जॉब करता है पंकज हेल' उनाव पंकजा अरांगोना मिथिला दे फैगिरिया पंकजा हरगोन दे हरहैयो ओमफ्राय आंबो एलबि होनोमोन दा बाहायनो अके अके अविनाश होबानो जाबाय आं थांगोन दे रायलाय आरोना रायलायबासो आं इन्टारेस्ट मोनो आरोना रायलायबाथाय बोरैबा मोनो आरोना कमेन्ट गेलेबा रायलायबानो जाबाय आरोना एलबि बाथाय थांगोन ओमफ्राय जोंना पंकज होनलांबाय माबानो दान जाबाय दे जोंना मा नाम मोनलाय कृष्णा नोंनि दान जाबाय दे ओमफ्राय अबिनाशा नायनो र' अबिनाशना आइडि अके आदा नावदों ओमफ्राय र' नायबावनो र' मोनलांबाय लास्ट आइडि दै लास्ट आइडि चेक खालामसै आं र' दङबोला मोनबाय गैयाबा मोनला अबिनाश आंजों रायलायथारा गावनि एलबिआव थांबा कमेन्ट लिरना होयो आं लाइक होयो आं नाम अके अन थेंक इउ स' माच अके नांदों आरोना र' नायनो आं क्रिस्टिना नोंनि भिडिअ रानिं दे क्रिस्टियाननि भिडिअ रानिं ओमफ्राय जोंना गितु फैदों आरोना गितु गुड मर्निं ओमफ्राय बोरै खबर सबर दे खोन्थादो गितु फुंनि ब्रेकफास्ट जाग्रा जायाखै ओमफ्राय जोंना मोसाहारि आब'आ क'क्राझार मा जायगानिब्रा कृष्णाका भिडिअ रानिं ओमफ्राय जोंना अननायजोंसो अननाय थेंक इउ स' माच आंसोहाय नोंबाजै अनामिका ना अनामिका बाजै अनामिका ओरै माबा मा होनो बे मोसाहारि ना आं बै सासे मोसाहारिखौ सानदों आरो ना माबानि लोगोआ मा नाममोनलाय बिदांनि लोगो मोसाहारिखौ सानदों आरो ना आङो मोसाहारिनाबो मोसाहारि बा माबाया चेनेला माबायानो थेंक इउ ओमफ्राय जोंना नै जुमुनाबो फैबाय आरोना दिनै कमेन्ट हरनो हानाय खालामनानै भिडिअ आगारनांगौ नङाबा मा होनो कमेन्ट हरथाव जाया जायो जोंना कृष्णानि भिडिअ नायनांगौ आरोना ब्लु लानो थाखायसो स्टाइला आंनिसो आइदि दे दे आं मोनथाय नोङो ओमफ्राय कृष्णा सापर्ट दे बे आइजोनो भिडिअ रानिं खालामगासिनो आं नोंनो मा बिनायमोनबा नोंबा अबिनासाबो अन थेंक इउ स' माच अबिनास अन
अन ब्लु ए ने नै ब्लु होबाय दे अन ब्लु होजोब आदा लोगो जानो थाखाय आरोना अके दे माबा जोंना कृष्णा नोंना दान जाबाय दे नोंना माबा जानांगौ देबना कृष्णा नोंना माबा जागोन मा होनना बुंगोन 477 जाबाय नोंना 477 जाबाय नाय गैला दे आंनाव आइडि गैला दे आइडि गैला लुगैनांला आइडिजोंबो साब होबाय आं दा अके थेंक इउ स' माच आइडिजों साबनायनि थाखाय थेंक इउ आइडिजोंबो नांगौ आंनोबो नांगौ आइडि नांगौ अननायजों अननाय प्लिज लोगो जादों दा ने अननायजों अननाय सापर्ट होदो जोंना कृष्णा सिस्टारखौ स्किपार सोर दङ कमेन्ट खालामदो दे मा खबर होनदों जोंना जमुना आब' खबरा मोजाङानो दङ बिदिनो मा बुंनो गोदाव सोराव अननायजों अननाय प्लिज लोगो जा नै जोंना माबा गाबलायलायबाय कृष्णा ए कृष्णा आंखौ फल' खालाम माबायाव फेसबुक फल' खालाम फेसबुक इन्सटाग्रामाव फल' खालाम दे आंबो बेक फल' होगोन ओमफ्राय सापर्ट ओमफ्राय जोंना मोसाहारिया अन दं आरोना थेंक इउ स' माच कृष्णा अन थेंक इउ ओमफ्राय मोसाहारि आब' मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन अके क्रिस्टिना आंनोबो आइडिजों साब खालामहरबाबो जाबाय आइडि दंब्लावोब्ला दे हर क्रिस्टिना दे ना आं दैमालु अके दैमु अके मिथिबाय अननायजोंसो अननाय बा मा एसे मोजां नाम दोननो रोङो जोंना सेंग्राफोरना माबा माबिसो दोनो नामफोरखौ एकदमबारे जाथारै नाम दोनो अबिनास अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना कृष्णा मांखो ए दिमु आब' ओमफ्राय सापर्ट नांदों आरोना आंबो दिनै बारा गोबाव होआलै बोरैबा सुमना देहाफोरखौनो दिनै मेन मानसिफोरा फैयाखै माथो दिनै माने जायफोर फैयो नालाय होमबाबो कृष्णाया बेसेबांबा गुबुननि उनाव दिनै होमबा थेंक इउ अन थानो थाखाय on short for men and women how are you who are no but अबिनास खैथायाव एलबिया नोंना खोन्थाहरलाय अबिनास फुंनि ब्रेकफास्ट अबिनास सुबह का ब्रेकफास्ट कि नहीं हुआ और बताओ आपका एलबी कितना टाइम पे देगा आंनोथ' आइडि हरफेरा दाना नोंनो हरगोन दे टेनसन लानाङा नों मा होनो हरगोन आं हरगोन बेनिफ्राय लाइक दान एसे गोबाव जाबाय आं दानाव के जेबो नङा अन ब्र थेंक इउ माच ना ब्र थेंक इउ आंबो दिनै बारा गोबाव होआ सानदों आरोना मावजि गोसोमा अके मावजि गोसोम ना मावजि गोसोमा गोसोम नामा सोरबा मावजिया गुफुरसो
ओमफ्राय आं नोंजों गैया आं नोंजों गैया लोगो जादो आब' कमेन्ट हरदोंमोन आं बे खालामना हर आब' नामदाना नोंनाव कमेन्ट हराखैमोन आंनाव दाना सापर्ट नावा अन थेंक इउ क'क्राझारावसो जाना फैगोन दाना क'क्राझारावसो जाना फैगोन क'क्राझाराव मा लायनो थांदों खोन्था जेनेबा मा लायनो थांदों क'क्राझारावलाय खामानि मावबाय दं बेखायनो अके दिंगा ब्रादार थेंक इउ सो माच जेबो नङा खामानि मावनो हागोन मावबानो जाबाय बेनिफ्राय गिति ना गितु नुदोंमोनलै आं खेनसेल' गुड मर्निं होननानै खारबाय माथो बेयो जेबो बुंहरासै नाव आदा नावदों नै जोंना क्रिस्टिना बहानिलै हेल' क्रिस्टिना नों बहानि जाखो अविनाश आपका एलबी का टाइम कितना है एलबी का टाइम बताओ एलबी का टाइम बताओ नाव आदा सापर्ट होदो नाव दाना खालामदों होनदों आरोना क्रिस्टिना मा खालामदों बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आदा उदालगुरि मा गामि आंबोथ' उदालगुरिनिनो ओरैनो दंना आरोना क्रिस्टिना मेबि उदालगुरिखाय आंबोथ' उदालगुरिनिनो ओमफ्राय मा गामि मा डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट माबा सरि डिस्ट्रिक्टसो बुंफ्लांबाय गामिया मा गामि आदा थांनोसै दे बाय बायदेव गामिखौथ' खोन्थालांदो मा गामि फेस टु फेस बेनिफ्राय इन्सटाग्रामाव फल' खालामदो दंब्ला आंबो फल' खालामफिनगोन बेक खामानि मावनोसै दाना अके जायगानि नामखौ खोन्थालांदो अबिनासआ बर' नङा ना मा होनदों अबिनासआ बर'लै बर'आलाय बेनिफ्राय भेरगाव वान दाना भेरगाव ना अके अनजालि क्रिस्टिना साबधान प्लिज रिटार्न खालामदो आरोना बाय बाय आदा नों अके अन अबिनास एलबि टाइमा खैथायाव नोंना खोन्थाहरदो सोरनि एलबि टाइमा बेसेबाङाव खोन्थाहर दे दैमु कृष्णा एलबि होआ मानो नों एलबि हो सोरनि माबा माने बावोलै एलबि टाइमखौ खोन्थाबा मबाइलाव नटिफिकेसनथ' फैयो फैनायालाय माने मबाइलखौ लाबाय थानाय जाया नालाय बावो आं दैमु ब्लग मिथिखाबाय आं आइडिजोंसो साब खालामनो बुंदों अके मिथिखाबाय दैमुखौ बाय बाय अविनाश ओके अविनाश थैंक यू सो मच अविनाश अब तो नहीं बात है आपका एलबी टाइम कब है ऑल फ्रेंड बाय बाय अविनाश थैंक यू सो मच अविनाश थैंक यू आं अविनाश एलबिआव थाङो रायलायथारा ओं रायलाया मानोथाय मानसियासो अविनाशआ बर'सो अके सापर्ट खालामफैनायनि थाखाय गाइडलाइन रिमुभ टू ओके आं गस्ला सार्ट लायनो बावदोंसो गस्ला सार्ट लायनो ने माबानि मा होनो बैसागोनि नामा मा होनोबो बैसागोनि
गस्ला बायना हरदोब्रा मोनसे बैसागोनि गस्ला बायना हरदो आंबो अनलाइनाव बैसागोनि गस्ला माबा बैसागोनि गस्ला आर'नाइ गस्ला ओमफ्राय आब' मोसाहारि आं दैमु बियो आंनि आइडिसो नोंखौ खालामनोसै आं नोंबो आंनि चेनेलखौ साब खालामनांगौ दाना दैमुना बेलेग चेनेल माबाना मोसाहारि ना बेलेग चेनेल दङ इ आइडिसो मोसाहारिनाबो बे आइडिसो लोगोफोर दोननोसैलै बेखौ दोननोसै आं बेखौ दा 12थासोआव होफिनला बायगोन आं खनसे गोसो जाबा दै लोगोफोर 12थासोआव होगोन आं गोसो जाबा दे लोगोफोर बिदाय लालायदो मोसाहारि मेन चेनेलखौ लाबोलायनो आरोना आंनाबो आइडिसो बियो होनांगौ आरोना अके आं मिथिखादों आइडि होननानै ओमफ्राय दे बिदाय लालायनोसै दा लोगो मोनसिगोन दैमु मेन चेनेलजों फैलाय देलाय मेन चेनेलजों फैलाय मेन चेनेलजों आइडि हरना नोंनो फै मेन चेनेलजों फै आं नि मेन आइडिजों फैनो फै मेन आइडिजों मेन चेनेलजों फै आइडि हरनां फैलाय थाब फै बिबार दुखु ब्लग ओइ सालथे नांदाराबा सोर बिबार जाखोलैलाय सोर बिबार जाखो मानो आंजों मालाबा साब दंखायोलाय अलरेडि बिबारि अलरेडि साब दङ आंजों अलरेडि साब ओमफ्राय गामियारि फेमिलि हेलौ गामियारि फेमिलि हेलौ ओमफ्राय नुजाफैबाय आं लान्दारना दिनैसो नुजाफैदों थेंक इउ गामियारि नोंनि भिडिअ रान लाइक खालामना होदो दे सोर लाइक खालामो बिबारि दुखु हेलौ लाइक खालामना होदो प्लिज सोर लाइक खालामाखै ओमफ्राय माबोरै खबर सबर माबोरै खोन्थादो दे गामियारि मान गाबखो बावखुंग्रि हाजो सेरनि सिखोलाखौ भिडिअ रानिं बाय बुंदारना अके बाय थेंक इउ स' माच बिबारि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय दसे सम बावफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ ओमफ्राय नै ओरैसै गुड मर्निं नाव दाना अके मर्निं ओमफ्राय लाइक डान थेंक इउ स' माच लेसन ब्रादार लाइक डान ओमफ्राय आं फैबाय सनजित आगै मानो मेन चेनेलजों फैनो होनाय दाना बै दैमु नोंनो माबा भिडिअ रानिं खालामदों आं नोंनिखौ मेन चेनेलजों लिंहरदों नोंखौ आं फैबाय मेन आइडिजोंबो नाजानानै मेन आइडिजोंबो फैबाय जोंना अनामिकायाबो गामियारि माबा गाबलाबायबायसो अन गाबनो नङा दैमुआ माबा दैमु नोंनि भिडिअ रानिं जागासिनो दङ कमेन्ट खालामलाय देलाय जोंना लेसन ब्रादारा अन दङ जोंना आब' अनामिकायाबो अन दङ
मा सिख्ला दालाब आंनियाव सिख्ला गोजा थायाब्ला आरो फाग्ला नोंसो आल्ट्रा एकदमबारे बारजाब बारजाब गांसो गोरलै गोरलै नागिरनानै अबाव मोनहैयो मानसियानो ओमफ्राय सिरि सिरि सनजित भाई होद सिरि सिरि नङाब्रा खोनायाखै होनबा आंनि कमेन्टखौ होद सिरि सिरि नङा फाग्ला ओमफ्राय आं आइडिजों अनामिकाखौ साब खालामहैनि दे दसे उनाव दे अके अके नोंनि नोंनि मोनसे दान जाबाय दे नोंना 287 जाबाय मिथिबाय 6मोन 7 जानो हाबाय इसके बाद 22 केजि लागोन बाप आल्ट्रा दासो लागोन बेलेग गाज्रिलै बे आल्ट्राया दासो लागोन इयो स्वादा ओमफ्राय अनामिका लेथन थांबाय नामाब्रा अनामिकानि भिडिअ रानिं दे अनामिकानि भिडिअ रानिं अनामिकानि भिडिअ रानिं ओमफ्राय आल्ट्रा आइडि हरनाय अननायजों दाना ओइ आल्ट्रानो आइडि हरनो नाङा आल्ट्राया फाग्लासो इयो हरा रावनोबो साबबो खालामा बे आल्ट्राया माने मानसियानो एसे फाग्ला मडेलसो आरोना माने मानसिया एसे माबा आरोना माने सैमा फाग्ला हरजानाय आरोना बियो बिदिनो सुनिबार माबा माबि आरोना देवबार बारायावसो बांसिन माने अरदावखांलाबायोनो आरोना बे मानसिया ओमफ्राय सिलिना फैयासै माथो आल्ट्रा सिलिनाया बोरो फैयासै माथो आल्ट्रा सिलिनाखौ होखारबायब्रा मैयायो माबा माबि बुंलाबायनानै फैयासै एलबियावनो आल्ट्रा गै सना दाना ओइ आल्ट्राया मानसियानो फाग्लासो सैमा फाग्ला हरजानायसो आरोना ओमफ्राय जोंना अनामिका नोंनि भिडिअ रानिं सोलिगासिनो गाइखेर फुदुंनाय भिडिअ रानिं सानजिया लाइक दान्दा बा बे सानजिनि प्रफाइलखौ माबासो नुयो आङो अरुणाचलफोरनि सिख्लाफोर बायदि नुयो आरोना ओमफ्राय थोस फाग्ला बुंखायो माथो दाना फाग्ला नोङो सैमा फाग्लाजों अरजानानै मडेलानो बेलेगफोरना सैमा फाग्लाजों अरजाबाथाय माबा अमाबैसा पुर्निमाफोरावसो जायो ओमफ्राय बिनिया आल्ट्राना माबा देवबार मंगलबार बिस्थिबारफोरावसो माने अरदावखांलाबायनो फाग्लासो ओमफ्राय आइदि हर दे आंनोबो मोनसे नामा र' नायनांगोन नै माबानि अनामिका आब'नि भिडिअ रानिं खालामदों आङो ओमफ्राय आं अनो नोंखौ न'आवबो अनाबाबो आरोना ओमफ्राय ब्रेकआप जाबाय नामा सरिन्दारा गैयालै मिथिया फैयाखिसै माथो ओमफ्राय बे ओमफ्राय जागोन दे होनना बुंदों ना जोंना अनामिका आब'नि दान जाबाय दे अनामिका 617 सानजिखौ नायनो र' अन दे ओंख्रि संदो आरोना मा ओंख्रि संगोन दिनै नायनो र' ओइ नालाय दाखासो जेट फाग्ला र' खोन्थानो आङो नामा ना खोन्थाखांगोन आरो ना नै नालाय नायलाय नुबायना नै दानखासो नै अल बावसो नै नुबाय दा सानसे नै अलखासो नुदों फाग्लासो सानसेया नुबाय जानांगौ ओमफ्राय आल्ट्राया मा होनदों आं थांफैदोंसै मा होनो फेन्दा ओइ साला फेन्दा लाबोनांगौ दा
लोगोफोर माबा आङो आब' बिदाङा होबाय माथो दिनै आलु दुफायसि भाजि दालि जहल आलु उदासि मा उदासिलै बेयो आलु उदासि मा उदासिब्रा मा उदासिलै फटकखौ बदाय मा होनखो फटकखौ बदलायबाय नामा सनजित बायनो नोंलै माबा जाद जाद बुंलाबाय थायो मानसिफोरा हाग्ला हाग्ला बिउसिलाबो जाद जाद बुंलाबाय थायोना मोनायाव बिराद थाग्रा होनना थाग्रा अके माबालै आं माने न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबाय अके बाय मा होनना बुंगोन बयलार लांनो फैदों आङो जारि रोसि लोंनो आरोना बयलारजों दाउ लकेलबो गैया नालाय जारि रोसिजों बयलारजों लोंनो नागिरदों आरोना गारामा बोरैबा मोनदों केरेलाखौ मा होनना बुङो उदासि ना उदासि जाद जाद नाम दोनोलै नोङो उदासि दे होमबालाय गासिखौबो आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय दा बेलासियाव हरगोन आङो आद्रा सोरनोबा आइडिफोरखौ आंनाव दङ मोननैसो दङ आरोना जाय मोनलाङाखै दा बेलासियाव हरगोन आङो ओमफ्राय अननायसो दा बेलासियाव हरनोसै दे होमबा आगै थांथ'नोसै बाय अके दे बाय गासिबो बाय लालायदो दे ओइ एकस' थाखानि हरफिनलाय हाबाय आंनो
सम मोना मोनानो सम मोनानो होनना बुंदोंना सनजित। मा सम मोनलायलायै जाखो माखो आं बुजियासै आरो ना माखौ सम मोनलायलायो होनखोथाय हमनो हायासै आरो ना माखौ सम मोनलायलायो होनखो। सम मोनलायलायै मा जाखो आंनि एलेबायाव दिनै गोबाव थाफैबाय आरोना जोंना माबाया दैमुआ आंनि एलेबायाव बिराद दिनै गोबाव थाफैदों। थेंक इउ स' माच दे थेंक इउ स' माच दे दैमु आंनि एलेबायाव गोबाव थाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। दे बिदिब्ला लोगोफोर दोनलायसैलै।